এইটো মই কৈ থৈ দিছোঁ, যিবিলাক জেনেৰেলি হয় আপোনালোকৰ। বাকী মুখ্যমন্ত্ৰীয়ে কিছু বেমাৰ फ्राय 200 199 जोङो रानबाय आंनि समस्थियाव आरो माखासे चिफ मिनिस्टारनाव दंहैयो। गोबां माने सुबुंफोरनि माने जिथु अनसुंथाइ जों होनांगौ, बेमार आजार जानाय मानसिफ्रा जाहाथे एसेब्लाबो मदद मोनो, बिसोरनि मुलि बायनानै जानाय बा न'खर सालायनायाव, बे हिसाबै बेखौ खालामनाय होनाय जादों। गथिखे आंनि समस्थियाव दिनैहाय आङो जिखिनि चेक फैदों, जाहाथे बिसोरनि चेकआ माने ओरैनो सोरनावबा गोलैनानै थाया, बेखायनो बिसोरखौनो लेंहरनाय जादों। आरो जिखिनिया फैनो हाबाय, बिसोर दिनै चेकखौ लांजोबसिगोन आरो जाय जाय फैनो हायाखै, बिसोरनि न' न' थांनानै जोंनि जिथु वार्कारफोर दं, बिसोर न' न' हैजोबसिगोन। आरो दा जोबोद साननो गोनां जे आथिखालाव इसिबां केन्सार जादों, इसिबां लिभार किडनिनि बेमार जादों, ओमफ्राय अन्थाइ जानायाथ' फ्राय बयनावबो, आरो खिन्थु गिदिर बेमार हिसाबै केन्सार, लिभार आरो बे किडनिफ्रा बहुद माने गिख्रंथाव महर लादों। आरो गोबां माने श' श' सुबुं मोनसे समस्थियावनो, दा बियो जोबोद माने साननो गोनां। ओंखायनो जों बयबो गावबा गाव देहानि थाखाय सांग्रां जानानै जुदि सोलियाब्ला, जानाय लोंनायनिफ्राय लानानै सोलिनाय, हयथ' बेमारजोंनो जों बयबो माने गाग्लोबजागोन। आरो दा जायफोरनि न'खरा बिदियाव जादों, बे न'खरा फ्राय गासिबो माने जोबस्रांनायनि लामायाव, माने सानफ्रामबो सिकित्सानि नामाव, फाहामथायनि नामाव ओरैबा ओरै थांबाय थानांनाय, गिदिंबाय थानांनाय, थाखा फैसा नांगौनि जुनै माने बायदिसिना हा हुनिफ्राय लानानै गासिखौबो बन्दक दोननांनाय, बेबायदि गोबां न'खर आं दिनै माने लोगो मोनदों, नुनो मोनदों। गथिखे आं सानो बिनि राहाया जेबो गैया। राहाया जों जिखिनिया दङ, बे मानसिफोरखौ सुबुरुन होनाय आरो बेमारनि सायाव जोंनाव सावरायलायनाया जाबाय थानांगौ, जाहाथे गावनि देहानि सायाव बयहाबो मोनसे सांग्रांथि फैयो, जेखौ जायोब्ला बेमार जायो, बेफोरखौ जाहाथे जोङो जाया। दानि दिनाव जानाय लोंनाया फ्राय गासिबो भेजाल। मानो होननानै बुङोब्ला बेफारनि थाखाय गासैखौबो दिहुननायनि मुङै मोनफ्रोमबो माने मैगङा दायफ्रोमबो जाहाथे मोजां जायो, बिनि थाखाय हासार, एम्फौ जायैनि थाखाय मुलि, बेफोरखौ होनाय जायो। थ' बेफोरखौ जानाय लोगो लोगो जोंनि देहायावबो माने बिसफ्रा हाबफायो आरो पयजनफ्रा हाबफायो। जेरै ना बेदरनिफ्राय लानानै गासैबो दानानि गेजेरजों फेदेरनाय जायो आरो बे फेदेरनाय बे ना बेदरफ्राबो जोंनि देहायाव हाबनाय लोगो लोगो जोंनाव बबावबा फेट्सखौ बारायहोयो, जोंनाव माखौबा माने थैनि खारथायखौ बारायहोयो आरो बेफोरनि थाखायनो जोंनाव गोबां माने बेमार आजार जानाय जाबाय आथिखालाव। बेराफारसेथिं जोंहा देहानि खामानिया फ्राय खम, सानफ्रामबो खालि मेलेमनिल' खामानि, बेफोरनि थाखायबो। ओंखायनो बे बेलायाव जों बयबो गावबा गावनो दिनैहाय बिजिरनांगौनि, साननांगौनि आरो गासैखौबो नायनानै सोलिनांगौनि सम जाबाय होननानै आं सानो।